बे जिउआव नोंनि अनगा आंनि गोसोआव रावबो गैया। सोर बुंदों आं नोंनि नङा होननानै? आं नोंखौ जेब्लायबो गावनि गोसो सिङाव हास्थायबाय थायो। जानाय लोंनाय उन्दुनाय दिनै आंहा नोंनि फारसे सानब्लाबो सुख गैया। नाथाय गोरोन्थिया आंनि नङामोन। मा जाहोननि थाखाय आंखौ बेफोरबादि गोदाव सोराव खालामनानै गालांखो? आं नोंखौ गावनिख्रुइबो आंगो होननानै साननानै लादोंमोन। नाथाय दिनै नों आंखौ आं दिनैसिमबो नोंखौ बावनानै थाङाखै। नों दाबो आंनि जानो हायो। बिमा बिफानि फंनैसो बुंनाय राव आंनि गोसोआव सुग्लाय होआखै। अब्लाबो आं नोंखौ बावनानै थाङा। जेब्लायबो आं नोंखौ गावनि खालामनानै दोनगोन। जुदि आंहा माबाफोर नोंनि सायाव गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो। आं नोंखौ बिमा बिफानि बाथ्रा लानानै आं नोंखौ गारनानै थाङा। जेब्लायबो आं नोंखौ गावनि खालामनानै दोनगोन। नाथाय नों आंखौ बावनानै थांनाङा माब्लाबाबो। आं नोंखौ माब्लाबाबो हारसिं जागोन